Action. Fै नुदो ओमफ्राय फैनो माने एसेल' बुंआ न'आव एसे खामानि दंमोन मोनसे आरो जोंहा न'खरखौ आंनो सालायनांगौना बेखायनो आङो थाब फैनो होनबा थाब फैनो हाया न'खौ ओमफ्राय आं नोंजों फन रायलायाबानो थानो हाया एसे गोसोखांब्लानो थानो हाया Action. Mana? Deh. Action. थाथ'फैदो नोंबो नायदो नों मोखाङाव जादो फैदो साला फैग्रोबायलै थांदो मेगन सिंनि खोथा फोरमायनो नुवाब्ला दरसि मोनो नोंखौ नुवाब्ला सिदोब गोसो बेगा